khalambai, welcome back to my channel. To logofer जों दिनै थांनो ओंखारदों एकदम मोनसे adventurous journey खालामनो adventure माने नायनो बे जाबाय jeep ओमफ्राय सोर दङ hello जोंनि driver बाबुआ ओमफ्राय नै बिथिं दङ शिवम आदिस ओमफ्राय गेजेराव जिरायनाया जाबाय आबै थारमाने आइनि बिमादै जायो आरो ओमफ्राय बिजावजालिबो दङ लोगोसे नै बाजैयाबो दङ जोंजों जों जार्निखौ स्टार्ट खालामसै बे मानासनिफ्रायनो दा थांगोन जोङो भुटान पाम्बां थ' दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो बोरै थांनांगौ मा आं गासैखौबो खोन्थालांसै थ' दा जिरायग्रोनोसै अलरेडि लेट जाबाय ओमफ्राय जों जिप्सिखौ लादों दाउमासार इक' रिजर्ट होननाय मोनसे रिजर्टनिफ्राय बे दङ मानास नेसनेल पार्कआवनो ओमफ्राय बिथांमोननि कन्टेक्ट डिटेल्सखौ आं डिसक्रिपसन बक्सआवनो होना दोनदों नोंथांमोना नायबानो जाबाय हेल' ओमफ्राय लोगोफोर जों दिनै थारमाने मटनगुरि जानानै जों भुटान पाम्बांसिम थांगोन ओमफ्राय बेयाव थांनो थाखाय बे गेटथिंनो थांनांगोन आरो थ' दा थारमाने जोङो गेटआव सफैबाय ओमफ्राय बेयावनो जोङो जिप्सियाव एसे थाव सोना लानोसै ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि मालाबा बिदि फैयोबा बेयावनो थावखौ मोनो आरोना बे खाथियावनो गेट खाथियाव फानो बिदिनो थ' जोंना थारमाने जेबो गाइड लायाखै जों ड्राइभार लायाखै ओमफ्राय जोंना ड्राइभारा जाबाय मिस्टारानो एक्चुअलि बे जिप्सिया मिस्टारनि काजिन सासेनिनो थ' जोङो बिथांमोननिफ्रायनो लाबाय जिप्सिखौ थ' जों दावखौ सोना लाबाय ओमफ्राय ड्राइभखौ थारमाने मिस्टारानो खालामसिगोन थ' गासिबो डिटेल्सफोरखौ आङो आंनि डिसक्रिपसन बक्सआव होखादों बेसे लायो मा माने थांनो थाखाय बे मटनगुरिसिम अब्लाबो आं जि कन्टेक्ट नाम्बारखौ होदों बेयाव नोंथांमोना जुदि आरो माबाफोर मिथिनो लुगैदोंबा बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै मिथिनो हागोन लोगोसे माबाफोर बुकिं खालामनांगौबाबो साफारि बुकिं बा रिजर्ट बुकिं गासैखौबो बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामबानो दाउमासार रिजर्टनि आं होखादों बेयाव नोंथांमोना अन्नानै कन्टेक्ट खालामबानो जाबाय थ' दा जों हाबबाय अलरेडि ओमफ्राय दा बेखिनियाव खिन्थु बहुत दावराय थायोमोन नाथाय दिनै दा टाइमा एसे साननि टाइम नालाय अलरेडि 2टासो जादों ओंखायनो दा गैथ'वा दावराया थ' नायनोसै थांनानै माबाफोर जुनारफोर नुयोना नुवा ओमफ्राय जोंनि सिगांबो साफारि थांगासिनो दङ ओमफ्राय बेयाव खिन्थु दिनै भुटिया मानसि नुदों आरोना भुटाननिफ्राय फैनाय थ' बिथांमोनाबो थांगासिनो दं साफारि खालामनो ओमफ्राय नैबे लेफ्ट साइडथिं हाबलांबाथाय बेथिं साफारि जाय खालामो मटनगुरियाव बिथांमोना बिदि माने गिदिङो नाथाय जों साफारि खालामला जों स्ट्रेट थांगोन दा एकदम मटनगुरिसिम थांनानै बेनि साइडजों जे लामा दङ बिथिंनो जों भुटानसिम थांसिगोन थ' लोगोफोर नायलांबाय थादो ओमफ्राय आरो बाखि डिटेल्सफोरखौ आं लासैनो होबाय थागोन नोंथांमोननो जों अबाव थाङो दिनै थ' जों मटनगुरि सफैबायानो ओमफ्राय बे थारमाने जों जेबो साफारि खालामाखै नालाय बेनिखायनो अलमस्ट 45 मिनिटसोआव जों सफैबाय जुदि साफारि खालामनानै फैयो गिदिं फैबाथाय 1.5-2 घन्टासो लायो माने लासै सालायनाय जायो नालाय ओमफ्राय दाथ' साननि टाइम जेबो जुनारबो नुवासै ओंखायनो जों थारमाने बारा लेट खालामाखै आरोना जेसे हागौ थाब फैनो नाजादों थ' जों दा माने सफैबाय आरो मटनगुरि बेखिनि जायगाखौथ' आं बिराद फसायो ओमफ्राय गोदोथ' जों बेयाव थानोबो हायोमोन बेयाव आपार बांला दङमोन नाथाय दाथ' आपार बांलाखौ सेफायनानै माने मिउजियामसो बानायबाय ओमफ्राय जेब्लानिफ्राय बानायदों आं हाबफेराखै दिनैसिमबो थ' गोबावनि उनाव दिनैसो नुबाय दुखु मोनो आरोना आपार बांलाखौ बिदि खालामनायनि थाखाय अब्लाबो मालाबा फैनानै नायनोसै दिनै जों बेयाव लाखिला दा जों स्ट्रेट थांनोसै बेनि उनथिंजाय लामा दङ ओमफ्राय दा जों थांनोसै भुटान बर्डारसिम ओमफ्राय बेयावबो पास लानांगोन थ' नै बे दैया जा मोजां नुदों बेनिफ्राय लोगोफोर लामाया बेनिफ्राय पुरा गाज्रि ओमफ्राय दा एकदम पुरा मोजाङै थांनांसिगोन ओमफ्राय जों मानासनि बे मटनगुरि सफैबाय दा बेखौ जों बेयाव लाखियासै ओमफ्राय बेनिफ्राय डाउन दा जों थांगासिनो दङ पाम्बां ना पाम्बां भुटान पाम्बां भुटान मोजाङै हमदो शिबम अफ रडिं माबोरै मोनदों
बै जे न' नुदों जों न' फिसा बेनो जाबाय बर्डारा थ' जों जुदि मानासनिफ्राय फैयोबा बेसिमल' थांनो मोनो ओमफ्राय बेयावनो माने जुदि बेखौ बारनोबा बेयाव पास लानांगोन जोङो थारमाने जोंनि आइ कार्डफोरखौ देखायनांगोन ओमफ्राय बेनिफ्रायथाय बेखिनि एरियाखौ होनो रयेल मानास नेसनेल पार्क बिथांमोननो राजानि नालाय बेनिखायनो रयेल मानास जाहैबाय थ' जों दा बेयाव ओंखारनानै नै शिबमापुरा मोसायाव गाखोबाय एकदम रियेल बायदि नुदोंमोन गोजाननिफ्राय थ' बिराद मोजां मोनो आरो बेयाव गाखोनानै बियो ओमफ्राय जों गासैबो जोंनि डिटेल्सफोरखौ बेयाव देखायबाय डिटेल्सआव माने आधार कार्ड नङाबा ड्राइभिं लाइसेन्स आरो नङाबा भटार आइडि कार्ड नांगौ आधार कार्ड गैयाबा ओमफ्राय गथ'फोरना जुदि आधार कार्ड गैयाबा बार्थ सार्टिफिकेटखौ नांगौ थ' शिबमनि आरो आदिसनि बार्थ सार्टिफिकेटखौ देखायबाय अरिजिनेलखौसो नायो खिन्थु दे बिथांमोना जेरक्सखौ नाया थ' नोंथांमोना जुदि मालाबा फैयो अरिजिनेल डकुमेन्टसफोरखौ केरि खालाम नङाबा बेयाव हाबनो होआ बिराद स्ट्रिक्ट थ' आइमोनखौथ' सानदोंमोन आइमोना हागोन ना हाया गाखोनो नाथाय जेबो प्रब्लेम मोनाखै आरो ना पुरा एकदम प्र आरो माने एकदम गाखोबाय एकदम साफारियाव थ' दा जों थांसै लोगोफोर जों दा बे फार्स्ट गेटआव एन्ट्रि खालामबाय एन्ट्रि खालामनायाव ओरैनो पार पार्सन 30 रुपिस लायो वाव दैनि कालारा जा मोजां नुदों दैया माबा दलथा गोलैगोन जा मोजां वाव ओमफ्राय लोगोफोर जों जे थांगोन दा पाम्बां भुटान बेसिम थारमाने बे मानास नेसनेल पार्कनि गेटनिफ्राय बे भुटान गेटनिफ्राय लागोन अलमस्ट माने 15 किल'मिटारसो जायो आरो ना थ' आंथ' फार्स्टआव सानदोंमोन लामाया बिराद गाज्रि जागोन होननानै बे फार्स्टखिनियाव एसे गाज्रि नुनायखाय नाथाय दा नुनो मोन्दों जे एकदम मोजां लामाया गाज्रि नङा आरामसे फैदों जों जेबो प्रब्लेम मोनाखै माने पुरा पाक्का नङा अब्लाबो माने बेथ' फरेस्ट एरिया नालाय बिदि पाक्का खालामनो हाया अब्लाबो थारमाने मोजां आरोना नोंथांमोनाथ' नुनो मोन्दों इमान प्रब्लेम मोनाखै ओमफ्राय दा जों सफैबाय आरो मोनसे गेटआव माने बेयाव माने आरो पास लानांगोन लोगोफोर बेयाव आरो मोनसे गेट मोनबाय फाइनालि जों पाम्बाङाव सफैबाय ओमफ्राय बिदि मोनसे केजुवेल भिजिटर कार्ड होदों आरो थ' जों दिनै हरसे बेयावनो थागोन नालाय आरो गिदिंफिनबाबो होयोना बिदिखौ लानानैसो जों गिदिंनो मोनगोन आरो थ' दा बेखौ देखायनांगोन आरोबाव गेट दङ नामा बेयाव गैला थ' जोंनि गासैबो डकुमेन्ट्सआव जोंना आधार कार्ड गथ'फोरनि बार्थ सार्टिफिकेट बेयाव जमा लाखिबाय अरिजिनेलखौनो लाबाय आरो माने फट'स्टेट सोलिया बेयाव लाबोबाथाय अरिजिनेलखौनो लाबोनांगोन थ' दा जों थांगासिनो दङ थ' नायलांबाय थादो हाबनायावनो बेनि स्टुपा दङ गथ'फोर गेलेगासिनो गथ' नङा गिदिर ओमफ्राय नै बे गोजाननिफ्राय नुनाय बिल्डिङा बे जाबाय मोनसे स्कुल पाम्बां स्कुल ओमफ्राय बे थारमाने टाउना बेनो आरोना दाम एरियाया टाउननि थ' जों हाबबाय अलरेडि टाउनाव ओमफ्राय स्कुला जा मोजांथार एकदम मन्दिर बायदि बिसोरनि स्कुला थ' ओमफ्राय दा जों थारमाने जेरावबो लाखिला ओमफ्राय दा जों डाइरेक्ट थांगोन मोनसे रिजर्टसिम माने रिजर्टनिफ्राय बे इक' लज आरोना थ' बेसिम थांसै ओमफ्राय बे बारा गोजान नङा बेनिफ्राय 15 किल'मिटारसो जागोन थ' दा जों मोनफैबाय बे पाम्बां ब्रिजखौ आगोलाव जेब्ला फैयोमोन थ' माने कभिडनि सिगां बे ब्रिजसिमल' फैनो मोनोमोन ओमफ्राय बेखौ बारनायनि पारमिसन गैयामोन ओमफ्राय दा माने 1 मान्थसो जाबाय आरोना दा एसे किसुमान माने एरियायाव थांनो हायो आरो थ' बेनि थाखायनो जों फैबाय ओमफ्राय दा 24 आवार्सनि थाखाय बेयाव माने फ्रि आरो जेबो चार्जेस नाङा नङाबा भुटानाव थांबाथाय पार डे माबा मोनसे चार्ज लायो खिन्थु 24 आवार्सनि थाखाय बे फ्रि थ' दिनै थारमाने जों हरसेनि बे फ्रि माने चान्सखौ लानोसै आरोना जों थानोसै हरसे बेयाव थ' एसे बे ब्रिजखौ बारनानै फैनानै 2 किल'मिटारसो फैबानो मोनसे लेफ्ट साइडथिं मोनसे लामा माने हाबलाङो आरोना बे हाबलांनाय लामाथिंनो दा जों नै बे लेफ्ट साइडथिं बे लामाया माने गाहायथिं ओंखारलांनांगौ आरोना दा जों थांगासिनो दङ बैनो न' नुहुरनाया बेनो जाबाय लजआ जेराव जों दिनै हरसे थागोन ओमफ्राय आं दिनै फार्स्ट टाइम फैदों मिस्टारा खेबसे थाखांबाय ओंखायनो जोंखौ लाना फैदों आरो बिराद मोजां होननानै थ' लोगोफोर जों दा सफैबाय पाम्बां भुटानाव ओमफ्राय मोनसे लजआव सफैबाय बेयाव कटेज दङ नोंथांमोना देखायनोसै
एकदम दैमा सेरावनो बिराद समायना बिराद मोजां माने किउट आरोना तो ओंखारनोसै आइमोना ओंखारबाय ओमफ्राय लोगोफोर बे लजआव जोङो मोनथाम रुम लादों ओमफ्राय दा मोननैयाथ' बे मोननैयानो ओमफ्राय आरो मोनसे दंबावो उनाव देखायनोसै नोंथांमोननो ओमफ्राय नै नायदो बिथिं आरो बिदि पुरा माने स्टेयारकेस बानायना होदों गाहायसिम थारमाने थाबायलांनो हायो बे दैमासिम थांनो हायो आरोना थ' दा उनाव दसे उनाव थांसै ओमफ्राय दा थारमाने एसे साहा लोंनो साहा फुदुंनो होबाय ओमफ्राय साहा लोंनाय सिगां नोंथांमोननो आं एसे रुमफोरखौ देखायना होनोसै कटेजफोराथ' मोननैयाबो एखे आं मोनसेल' रुमखौ देखायनोसै दा नोंथांमोननो थ' नै हाबलांसै बिदि मोननै दरजा दङ मोनसे नेटनि ओमफ्राय नै बेनि रुमा किउट फिसानो रुमफोरा ओरैबायदि किउट ओमफ्राय बेस्ट माने बेयाव मा मोनदों बेनिफ्राय माने बेसानिफ्राय भिउआ माने नोंथांमोनखौथ' आं देखायबाय माने दैखौ नुनानै ओरैबायदि गोजोननाय मोनो माने रिलेक्स आरो माने एकदम आरामसे बेयाव जिरायदो बिथिं दैनि आवाज बिथांमोना जिरायबायनो पिसफुल आरोना बिराद मोजां मोनदों सिरिनो दावराव दावसि गैया लासै साया माबायदि गोथाव ना साया गोथाव आइनि साया सफैयाखै बेनासिनि रेफाखन गिदिर आदै Friends, I love Jeeps. Sama the dinner. This is my favorite. लोगोफोर दा जोंखौ जोंनि गाइड बाबुआ रं प्रकाश खेरकटरिया जोंखौ बोलांगासिनो दा मोनसे मनेस्ट्रि मोनसेयाव लांनि ओमफ्राय बेयाव बिराद मोनसे मोजां सिनारि बिउटि दं नायहैदो बिराद मोजां बे आबैया मा होनदों आबै मा होनदों होनफिनसै सिमां बायदि देनांहाय माबाफोराव ओमफ्राय नै सोरनिबा बे आनारसनि बागान पुरा आनारस गायना होदों ओमफ्राय भुटाननि आनारसाबा माबायदि टेस्ट बेखौथ' मोनजाफेराखै दिनैसिम भुटाननि कमलाखौसो मोनजाफेरबाय आरोना कमलायाथ' गोथाव बेखौ मिथिगौ आनारसाबा माबायदि सोरबा नोंथांमोना मोनजाफेरदोंना खोन्थासाय माबायदि जायो जायखिजाया दा जों थांबाय थानोसै ओमफ्राय नै बे मोनसे स्तुपा मनेस्ट्रि बायदि थ' गोजाननिफ्राय बे गोदान लुनाय बायदि मोनदों आरोना जा मोजां नुदों थ' नायनोसै नम' होबाय नोङो दा जों थांगासिनो दङ मोनसे एकदम सिक्रेट प्लेसआव थ' आबै लासै हागोन ना आबैमोना सानदों अबाव लाबोखो जोंखौ होननानै हागोन ना लामा फिसा मोनसे बानायनाय नुदों आरोना बेयाव थारमाने सिक्रेट लामा बायदि आरो ओमफ्राय मिस्टार अलरेडि थांखांबाय एकदम सिगां खारलांबाय ओमफ्राय दा जों लासै थांगासिनो दङ इमान डेन्जार नङा थिगानो ओमफ्राय बेयाव एकदम नोंथाङाथ' दैनि आवाजखौ खोनाखादोंना थारमाने बेयाव दैमा दङ आरोना बेखौ नायनो थांगासिनो दङ बिच बायदि थ' दासिमबो नुवाखै थ' नायनि माबायदि थांनानैसो नुगोन आरो माबायदि जायगाया थ'
एसे खस्थ' मोजां जायगायाव मोनहैनो थाखाय एसे खस्थ' खालामनांगौ जायोना बिदिनो जाहैदों आरो जेरै शिलंआवबो शिलंफोराव थांबाबो वाटारफलफोरा एकदम बहुत माने जोङो गाहायाव ओंखारनांगौ जायो नालाय थ' बिदिनो बे जायगाया खिन्थु इमान स्टिफ नङा इमान सिदा नङा माने थिगानो इमान गोरा मोनाखै थाबायलांनो थिगानो मोजां मोनदों आइमोनाबो हादों नै वाव एकदम बरिया मोनहैबाय मालाय मालाबानो It's just wow लोगोफोर इमान मोजां माने मा होनो एकदम माने सिक्रेट बीच टाइपनि थ' नोंथांमोनाबो एकदम फैनो दाबाव एकदम untouched 주변이 상관바이디 ओमफ्राय लोगोफोर दा मिथिनो मोन्दों जे माने बेयाव मोननै दैमानि संगम जादों आरोना ओमफ्राय नैबे मोनसे दैमाया जेरै धार गोनां धारा बारा बेखौ थारमाने हौवा माने मानियो आरोना बिसोरो मेल आरोना बेयो ओमफ्राय बै मोनसे पार्टआ जाबाय बेथिंनिया बिराद काम आरो लासै लासै बोहैलांबाय थादों ओमफ्राय बेखौ माने बिथांमोना फिमेल होननानै मानियो आरो फैथार लोगोफोर नोंथांमोननो आं बे रिजर्टनि डिटेल्सफोरखौ होजोबगोन माने बहुत मोजां जायगा फैथार ओरैबायदि सान्ति मोनगोन फैनानै लोगोफोर बेयाव लाबोनो थाखाय थेंक इउ मिस्टार ओम प्रकाश खेरकाटारि फैदो मालाबा बिराद मोजां जायगा एक्चुअलि 1 मान्थसो जाबाय बेयाव पारमिसन होनाया बेयाव एलाउ नङामोन माने बुंनो थाङोबा 20 इयार्स जाबाय नामा बे एरियायाव हाबनो होयिया बै जेब्ला राइन अपारेसन ना मा अपारेसन जादोंमोन बै एनडिबि आरो आल्फानि अल क्लियार माबा जादोंमोन होमबानिफ्रायनो बेयाव बुंदोंमोन ओमफ्राय दा एक मास सिगां जादों खुलिनाया खिन्थु थेवबाबो किसु जायगायाव अपेन किसु जायगायाव बन्द दाबो हमनो हायाखै दाबो किसुमान जायगायाव अपेन नङा अब्लाबो बे जायगायाव फैनो हागोन आरोना बिराद मोजां फैथार लोगोफोर ओमफ्राय जों जि मोनसे रिजर्टआव थादों माने फिसानो अन्थाव बाथावनो नोंथांमोनाथ' नुखाबाय बेयावनो फैनो थाफैनो हागोन हरसे 24 आवार्सनि थाखाय फ्रि 24 माने फुं जायखिजाया बेलासे 4टायाव फैदो नेक्स्ट डे 4टायाव थांनो हागोन बा बिदिनो आरो 24 आवार्स जायखिजाया फ्रि आरो बिनिफ्राय थांनोनो बाबाय दा ओमफ्राय लोगोफोर खोमसि जाबाय ओमफ्राय जों दहाय जे लामाजों थांदोंमोन बे लामाजोंनो फैफिनबाय थ' दा जों रिजर्टसिम थांसै अलरेडि खोमसि जाबाय बेयाव ओमफ्राय नै जा मोजां बनफायार खालामना होबाय थ' एसे जों गोजांदोंमोनबो बेयाव ओमफ्राय दा माने दहाय फैनायाव एसे सान्दुं बारामोन खिन्थु दा एसे गोजांबाय हर जानायखाय ओंखायनो बनफायार खालामना होबाय मोजां मोनबाय ओमफ्राय नै बे मोनसे दहाय जे नुदोंमोन बिल्डिं बायदि बे एक्सुवेलि जाबाय डाइनिं एरिया बिराद मोजांथार आरोना उडेन माने थ' दा बेयावनो जों ओंखामखौ जासिगोन ओमफ्राय नै बिथिं दङ राजानि फट' बिथांमोनाथ' भुटानाव राजानि फट'आ बयनिबो न'खराव थाथारनांगोन आरोना बिदि थ' नै जिरायनाय जायगायाबो मोजांथार मोननै साइडथिंबो जिरायनो हायो सिबमजों आदैजोंथ' बिराद मोजां मोनबाय आरो बाज्ल'बाय थानो थ' नै अलरेडि डिनारा लाबोखाबाय बेयाव बे जाबाय ना टमेट'जों नाजों ओमफ्राय आरो मा दङ बे जाबाय चिकेन लकेल चिकेन एक्चुवेलि लकेल चिकेनखौ जों लाबोफादोंमोन ओमफ्राय बे ब्रकलि गाजरनि मिक्स भेज आरोना मोनसे ओमफ्राय बिथिंबा मा दङ र' नायनि बेखौ खुलिनो हायाखै र' बेयाव दालि थानांगौ लोगोफोर बनफायार खालामबाय थादोंमोन ओमफ्राय बेयाव टाइमा जाबाय 8टा जोंनिख्रुइ एक्सुना टाइमा आधा घन्टा फास्ट ना ओमफ्राय दा जों ओंखाम जानोसै डाइनिंआ जा किउट एकदम ओमफ्राय दान्थिमोनखौबो ओंखाम खाबाय थ' जाना लानोसै ओमफ्राय थारमाने बे फार्स्ट फ्ल'र बायदि बेयाव गाखोना फैनांबाय जानोसै ओमफ्राय सिरि आरो रावबो गैया जोंल' माने प्राइभेसि दङ आरो बेयाव फैबाथाय माने मोजां मोनदों आरो ओंखाम जाबाय लोगोफोर जों बयबो लोगोफ्रा बुजादों दिनै माबायदि आदिस ओंखामा टेस्टि मोनदों दे
ओमफ्राय लोगोफोर जों बे रुमखौबो लादों जोंना मोनथाम रुम थ' रुमा एसे बिदि मोनसे बेड मोनसे दङ बिथिं वashroom दङ गिदिरानो रुमा मोजाङानो फेनबो दं बेयाव फेननिथ' दरकार गैया स' लोगोफोर ओंखाम सोंखाम जाबाय ओमफ्राय बेयाव दा टाइमा जादों भुटाननि टाइमनि मथे 9:50 ओमफ्राय जोंनि आसाम बा इन्डियानि टाइम मथेथ' 9:20 सो जादों नामा ना माने हाफ एन आवारनि डिफारेन्स अब्लाबो मेंबाय बहुद टायार्ड जाबाय स' उन्दुनोसै ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ आं बावनो फोजोबनोसै ओमफ्राय गाबोन जों फुङाव आरो दिनै माने मा होनो सरि गाबोन फुङाव जों आरो सिखारनानै एसे बेरायगोन पामबांनि गामियाव माबायदि गामिनि लाइफ स्टाइलफोरखौ नोंथांमोननो आं देखायनो नाजागोन थ' लोगोफोर गाबोननि ब्लगा मोनसे गोदान ब्लग जागोन थ' बेनि सिगां दिनैनि बे ब्लगखौ आं बावनो फोजोबनोसै ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर लोगोसे मोजां मोनदोंबा भिडिअखौ अननानै लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो आंनि चेनेलखौ लोगोसे नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन नेक्स्ट ब्लगाव गाबोननि ब्लगखौबो नायदो थ' बिदिब्ला गुड नाइट दिनैनि थाखाय से बाय बाय I didn't see it first time. Hi, they are here to welcome us. Yeah. There's a cap language, better cap language.